खुलुमबाय गिबियावनो सेरजासनि इउटिउब चेनेलाव फिन आरोबाव बेरायनाय थाबावबाय दिनै मोनसे गोदान भिडिअ बानायनो आखायाव लाबोदों बे भिडिअआनो जाहैबाय बेंकनि KYC फर्म होनायखौ मारैजाय साबमिट खालामो थारमाने पान्जाब नेशनेल बेंक जोंनि बांसिन बर' सुबुंफ्रा बा जोंनि गामिनि मानसिफ्रानो पान्जाबाव खुलियो सिगाङाव UBI मोन जायखौ जों इउनाइटेड बेंक अफ इन्डिया होननानै बुङोमोन नाथाय दा बे इउनाइटेड बेंकआ दा पान्जाब बेंकजों लोगो जानानै दा पान्जाब बेंक जाहैबाय ना दा बाहाय जोंनि गामिनि बांसिन आइ आफामोना बे पान्जाब नेशनेल बेंक बा इउनाइटेड बेंकआवनो दंमोन दा पान्जाब जानानै पान्जाबाव फैबाय दा बिसोर गोबां समाव बेंकआव थाङो गोबां गोरिब गुन्द्राफ्रा गोबां फैसा दोननो हाया सम फैसाया गोबावजोंल' दोनहैनाय जायो बा बख'नाय जायो बाहाय बिसिथांमोननि बेंकआ थैनानै थायो बा माबा मोनसे ब्लक जानानै थायो ओमफ्राय बे ब्लक जाखांबाथाय बिसिनाव KYC बियो बे KYC फर्म फिलआप खालामनायाव बिसोर गोबां जेंनायावबो गोग्लैयो सम आरो लोगोसे बे KYC फर्माव पान कार्डजों लोगोसे आधार कार्ड बा भटार कार्ड ओरैनो पान कार्डखौ बेंक हिसाबै दाना मेन्डेटरि पान कार्ड गासिबो बेंकआवनो पान कार्ड बिनाय जायो दाना ओमफ्राय बेजों लोगोसे आधार कार्डबो बिफायो बे आधार कार्डजों पान कार्डजों होफानांगोन लोगोसे नैबे फर्मखौ फिलआप खालामनानै होनांगोन दा आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो फोरोंनो नागिरदों दि KYC फर्मखौ मारै फिलआप खालामो बा बाहाय मा लिरनांगौ दं ओरैनोथ' फर्मा सिम्पोलल' नंगौ जाय बिथांमोना रोङो बिसोरथ' रोंखागोन आरो जाय रोङा बिसोरो बे भिडिअखौ नायनानै बे भिडिअखौ नायै गावनि फर्मखौ फिलआप खालामगोन जाहाथे गोरोन्थि गैयाजासे फर्मखौ फिलआप खालामनानै खेबसेयैनो साबमिट खालामनो हायो मानोना गोबां समाव बेंकआव थांनायाव बिदि फर्मखौ फिलआप खालामनो रोङा मिस्टेक खालामो गोबाङानो गोबां समाव नुहैयो जुदि बेंकआव हाबफैबा फैसा दोननाय डिप'जिट फर्म बेखौ लिरनो रोङा बख'नायनि उइथड्रल फर्म बेखौबो लिरनो रोङा एकाउन्ट खुलिनायखौबो फर्मखौबो फिलआप खालामनो हाया दानिया बांसिन अनलाइन जायो गोबां बेंकआव गोबां प्रब्लेम गोलैहैयो थारमाने जायफोर रोङा बिसोरो दा बिदिबा आं नोंथांमोननो नैबे फर्मखौ मारै फिलआप खालामो बेखौ भिडिअनि गेजेरजों फोरमायनोसै फैदो बिदिबा फैदो फर्मा नैबेनो बेहाय दं नै पान्जाब नेशनेल बेंक गोजौआव दंखायो बाहाय नै BO होदों BOनि फर्मा जाबाय ब्रान्चनि नामखौ बाहाय लिरनानै होदो माबे ब्रान्चआव दं नोंनि बेंकआ बिनि उनाव D नाम्बार डेट बिनि उनाव कास्टमार ID बे कास्टमार IDखौ जों दाना अबाव मोनगोन कास्टमार IDआ नोंनि बेंकनि पासबुकआवनो थागोन बाहाय कास्टमार ID लिरनाय थायो आरो बांसिनानो सोरनाबा बेंकआव कास्टमार नाम्बार लिरनाय थागोन स' बे कास्टमार नाम्बारखौ बे कास्टमार आइडिनि जायगायाव लिरनानै होनाय जाबाय बाहाय थख' सिन दंखायो नै थोखायो बाहाय सिना मानोना गासिनिबो कास्टमार आइडिया एखेयानो जाखायो 6टा बा 6टा बा मोनबा थिग पान्जाब बेंकनाबो बिदिनो बाहाय लिरनानै होदो जेरै ABCD बा AB खथा मोनसे जानांगोन खथा मोनसे लिरनांगोन 1 2 3 जेरै कास्टमार आइडिया एग्जाम्पोल होननानै बुंबाय BNU बिदि होनानै BNU नालाय बिनि उनाव 5 6 7 8 9 10 बेखौ होमबा नों मारै लिरनांगोन नैबे BNU 5 6 9 8 बिदिनो खथा मोनसेयाव मोनसे आखरल' लिरनांगोन बाहाय मोननै मोनथाम लिरनांगौ दरकार गैया दानिया फैदो एकाउन्ट नाम्बारा खयथा थायो बेखौथ' नोंथांमोनहा मिथिखाजोबो गावबा गावनि पासबुकआवनो थाखायो एकाउन्ट नाम्बारा स' बाहाय एकाउन्ट नाम्बारखौ नैबे बे खथायाव लिरबानो जाबाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16टा गाहाम एकाउन्ट नाम्बार थाखाया जोंना बांसिनानो 11टा 12टा थायो स्टेट बेंक हिसाबैबा 11टा थायो बिदिनो पान्जाब बेंकनाबो बांद्राय थाया बिदिनो थागोन जायखिया बे खथाया ग्रोबखा बेखौ बिसोर साननानैसो होखानाय दानिया नैबे मोनसे फट' होनांगोन नोंनि जायनि नामाव KYC बिनि उनाव नैबाय सिगनेचार होनांगोन नैबे खथायाव मोनसे नैबे लिरनाय दंखायो नै स्पेसिमेन सिगनेचार थाम इमप्रेसन्स अफ द एप्लिकेन्ट
जाय मानि KYC होदोंना बे सिगनेसार होनांगोन ना सिगनेसार होनाङाबा थाम इमप्रेसन आसि बिमाजों स्टाम्पखौ ओरै थुनानै होनांगोन बास ओरैजाय बिदि आरो साइन होनो रोङाबा बाहाय मोनसे साइन होनांगोन आरो बाहाय होबावनांगौबा बेंकआ खिन्थागोन बे मोननैयावल' होनाङा जास्ट नैबे मोननै बेहाय मोनसेल' होनांगौ बाहाय फट' खिथाबनांगौ बिनि उनाव नैबेहाय नेमखौ लिरदो नोंनि नामखौ लिरदो बाहाय फावथेन गोसोमबो बाहायनो हागोन गोथां ब्लुबो बाहायनो हागोन जायखिया गोजानि अनगा ब्लु आरो गोथां जेरै नैबे स्मार्ट जेल बेखौ बाहायनो हागोन ओमफ्राय नैबे जेन्डार जुदि नों हिनजावबा F खौ होदो आरो हौवाबा M खौल' लिरनानै होदो बिनि उनाव डेट अफ बार्थ नोंनि जोनोम थारिखखौ लिरदो मिथियाबाथ' मिथियासै आरो लिराबाबो जेबो नङा नाथाय डेट अफ बार्थखौ लिरनानै होबा साबसिन जायो बिनि उनाव फादार बिफानि नामाव बांसिन हौवाफोरनियाथ' बिफानि नामाव थायो हिनजावफोरनाबो हाबा जायिफोरनाव बिफानि नाम थागोन आरो जुदि हाबा जानायबा हासबेन्डनि नामखौबो होनो हागोन जुदि नोंनि पासबुकआव मा दं वाइफ बिफानि नाम दंना फिसायनि नाम बेखौ होनो हागोन बिनि उनाव मादार नेम बिनि उनाव एड्रेस होदो नोंनि एड्रेस फुल एड्रेस भिलेज पस्ट अफिस पुलिस स्टेसन PS बिनि उनाव डिस्ट्रिक्ट पिन क'डआ नैबाय दंखायो लिरनाङा बेहाय खालि एड्रेसखौ लिरदो बिनि उनाव करेसपन्डेन्स एड्रेस इफ डिफारेन्ट फ्रम एबभ जुदि नोंनि नों दा जाय जायगायाव पार्मानेन्ट एड्रेस थायो आरो नोंनि माबाया थाग्रा एड्रेसा आलदा आलदाबा बाहाय लिरनांगोन जुदि एखेयानोबा लिरनांला बाहाय एखे नङाबा नों बाहाय लिरनांगोन Do you wish to use address on Aadhaar as correspondence address आदारनि एड्रेसखौ नों माबायोबा येस होदो आधार कार्डआव थानायखौ आरो नङाबा न' होदो बिनि उनाव नै बाहाय नों लिरनांगोन पेन कार्ड नाम्बार नोंनाव पेन कार्ड दंबा बे पेन कार्ड नाम्बारखौ बाहाय होनांगोन बिनि उनाव जुदि नोंनाव पेन कार्ड गैयाबा मोनसे फर्म 60 दं बेंकनिफ्राय मोनगोन बे फर्म 60 खौ फिलआप खालामना होनांगोन बाहाय पेन कार्ड होफानांगोन बेजों लोगोसे आधार कार्ड नोंनाव जुदि आधार कार्ड थायोबा नैबे आधार कार्ड नाम्बारखौ बे खथायाव आधार कार्ड नाम्बारा 12था थाखायो बे 12था खथा दं ओमफ्राय बाहाय पेन कार्ड नाम्बार थागोन मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा बाहायबो बिदिनो दं जायखिया बाहाय लिरनोसो बाहाय पान कार्ड आधार कार्ड पान कार्डखौथ' मेन्डेटरिखा बिनि उनाव एनि आइडि एड्रेस प्रुफ पासपर्ट ड्राइभिं लाइसेन्स DL मानि ड्राइभिं लाइसेन्स भटार आइडि MJN रेगा महात्मा गान्धी नेसनेल बे जब कार्डनि जायखिया बाहाय मोनसे एड्रेस प्रुफ होनांगोन नैबे मोननैखौ होबा बेखौ होनाङाबो जेबो नङा बिनि उनाव मबाइल नाम्बार होदो नैबेहाय रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ बिनि उनाव इमेल आइडि खौ होदो रेजिस्टार मबाइल नाम्बार मानि नों जाखौ सिगां बेंक खुलिनायाव होदोंमोन बिनि उनाव इमेल जुदि इमेल दंबा नों होदो आरो गैयाबा गैयासै बिनि उनाव डु इउ विश टु चेन्ज इउर ओल्ड डेबिट कार्ड एन्ड गेट ए निउ कार्ड जुदि नोंनो ATM गोदान नांगौबा ES Y आव थिक माथ होदो आरो नाङाबा न' आरो जेबो नङा होआबाबो प्रफेसनेल अकुपेसन नों मा मावो प्रफेसनेल अकुपेसन थारमाने नों मा मावो लिराबाबो जेबो नङा स्टुडेन्ट काल्टिभेटर जिखुनु जाहोनो हायो टटेल इनकाम बोसोराव बेसेबां बेखौ होआबाबो जेबो नङा बिनि उनाव एड्रेस प्रुफ आरो आइडि प्रुफ बाहाय आइडि प्रुफखौ मा होदों एड्रेस प्रुफखौ जेबो नङा बेखौ फिलआप खालामाबो जोंना एड्रेस प्रुफआ नैबे आइडि प्रुफआ पेन कार्ड बा आधार कार्ड जागोन एड्रेस प्रुफ हिसाबै नों माखौ होनो हायो आधार कार्डखौबो नों होनो हागोन एड्रेस प्रुफबाबो आइडि प्रुफबाबो एड्रेस प्रुफबाबो स' बिनि उनाव इस्यु इन्टारनेट बेंकिं नांगौबा नों बाहाय Y लिरदो नाङाबा N खौ लिरदो आरो मबाइल बेंकिं नांगौबा बाहाय N लिरदो नाङाबा Y लिरदो आरो होआबाबो जेबो नङा नै बाहाय लिरखादों नै attach documentary proof for ID permanent address correspondent address date of birth if Aadhaar and PAN submit no separate proof of address and ID is required if PAN is not submit form 60 नै बाहाय लिरखादों नै जुदि attach documentary proof of ID permanent address correspondent address date of birth if Aadhaar and PAN जुदि आधारजों correspondent address आरो permanent address जुदि एखेबा बाहाय नों माबा पेन कार्डजों आरो आधार कार्डजों होखादोंबा जुदि नोंनि करेसपन्डेन्सजों पारमानेन्टजों एखेबा नों बाहाय जेबो माबा होनांला जेबो डकुमेन्टस भटार आइ कार्ड बा ड्राइभिं बा पासपर्ट बा MNJ रेगा बेफोरखौ होनांला स' नों बाहाय बे मोननैखौल' जेरक्स खालामनानै होफाबानो जाबाय सेल्फ एटेस्टेड होनानै आरो जुदि पेन कार्ड गैयाबा नैबे फर्म नाम्बार 60 खौ साबमिट होफानांगोन बेखौ बेंकआव मोनगोन बिनि उनाव नैबे डिक्लारेसन होदो बेखौ फरायनोबा ओमफ्राय डेट लिरदो जाय दिनखालि डेटनि बाहाय ओमफ्राय बिनि उनाव सिगनेसार होनानै होबानो जाबाय स' बेखिनियानोसै सिम्पोलखा जेबो गैया अब्ला नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ आरो
मिथिबायबो जानो हागौ। जुदि नोंथांमोना रोंखायोबा जेबो नङा, आरो रोङिफोरनि थाखाय आं बेखौ बानायदों जाहाथे बिसोरबो गोरलैयैनो बेफोरबायदि खामानिखौ मावफुंनो हायो। बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनिसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामगोन आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लागोन जाहाथे आंनि भिडिअ'आ नोंसिनावनो गिबिसिन सहैग्रोयो। बिदिनो आं भिडिअ' बानायलांबाय थानो नाजागोन, जेसेबां हायो हेल्पफुल भिडिअ'। नोंथांमोना जुदि माबाफोर हेल्प खालामनायनि भिडिअ' नांगौबा कमेन्टआव फोरमायहरनो हागोन। एसेनोसै, खुलुमबाय।